हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरनाय थाबाय लोगोफोर दै आरो दिनै फैलायबाय आं दुब्लियाव दै सोनो मैया फैनाया माने खोथियाव दै सोनो फैनाया जायाखिसै आरोना बेलेगा बै जों गामिनिनो आरो बे बाजै बे माने थेबथानानै लाखिबाय बेखायनो आंना फुल जायाखिसै आरो बेयावनो थाबथाबाय बेखायनो आरो दिनै फुङाव फैबाय आङो दै सोनो थाखाय नै माथिं दै लांनांगौ जायो जा आरो सायाव आवगायाव माने थेनानै दोनो नालाय बेखौ नायबाय थानांगौ आरो ना लोगोफोरनि ड्रेना बेबायदि आरो बे ड्रेननिफ्राय दै फैयो बै हाजोनिफ्राय ओमफ्राय दा बैयाव मानसिफोरा बैयाव आवगायाव थेबथानानै लाखियो आरोना बेनिखायनो नायनांगौ जायो आरो नै गासिबो दं बिजा बायफ्लंनानै थांनो चान्स थायो बिदिनो नायफैनांगौ जायो नै एकदम फुङावनो फैदोंमोन आङो दा खयथासो जाखो सयथा साराय सयथा जाबाय नामाथाय आं सारिथायावनो फैदोंमोन आरो दै सोनो होननानै गैया दासिमबो थाङा खोथियासिम थाङानो आरोना खोथिया थिलिसिम सहैयाखैनो दैया नै बिनिफ्राय लाबोयो आरो जोङो दा देखायनोसै आं बबे जराव खोनानै दोनदोंमोन दहाय लायनो हायाखिसै आङो क्लिपखौ दानफ्रुनायाव आरोना स्टेन्ड लाबोआखिसैना आङो स्टेन्ड लाबोबाथ' देखायनो हागौमोन आरो मबाइलखौ दिन्नो थाखाय स्टेन्ड लाबोआखिसै ट्राइपड लाबोआखै नालाय बेबायदिनो जाबाय आरो लानो हायाखिसै आं ब्लगखौ दायो आं नोंथांमोननो देखायनोसै आरो बे जराव थेबथानानै लाखिदोंमोन आरो मैया बेनिखायनो दैया जर जायाखै सहैयाखिसै आरो दैया माने उफाय गैया मा बुंनो खोथियाव एसे सारनो मोनबानो जायो फुल बारा नाङा आरोना खोथिया थिलियावसो दै नांगौ जेद जेद नांगौ मोनबानो जायो आरो बेनिफ्राय दै लांनांगौ जायो है हाजोनिफ्राय फैबाय दैया इन्दि नाला बेनिफ्राय फैजोबा जेद जेदनो बेयाव दंग' बान्दो थेना दोनदोंमोन आरो ओंखायनो दैया थाङाखै नै बेयावबो बेखौ दानफ्रुनांगोन लोगोफोर जर जायाखै दैया बेखौ दानफ्रुनांगौ बेयाव दाननानै होलांदों आरो आं दहाय नै गासिलो बान्दो बेयावनो दंमोन आरो बेनिफ्रायनो दानफ्रुना लांदों आरो आं नुबायना लोगोफोर दैयानो गैया जेद जेद दं नै बेयावनो थेना लाखिदोंमोन आरो बेखायनो दैया सहैयाखै बेखौ आरो मोजां जावफ्लंनांसिगोन नङाबाथ' सहैनाय नंला दैयानो गैया नालायावनो गैया आरो बै सायावबो थेनायनो दं खोमा बेखौ नायहैनांसिगोन नङाबाथ' जानाय नङा थेनानै दोनबाथ' दैयानोथ' बर फैनाय नङाना गाइस बेखायनो दानफ्लंहैनांसिगोन सायाव स' लोगोफोर नायबाय थादो आंनि ब्लगखौ जोबजासिम ना मा होनो नोंथांमोना शेयारबो खालामा माथो लाइकबो होआ कमेन्टबो खालामनांगौ बोरै जाखो आंनि भिडिअ'आ नायनानै एसे सापर्ट खालामलायदोब्रा माथो सापर्टबो खालामा स' लोगोफोर बिदिनोसै आरो आंना ब्लगआ बेनो गावलि आरोना डेलि ब्लग लाबोनोथ' हाया ओंखायनो टाइम लाबोबाय थायो आरो आङो स' लोगोफोर खोथिया थिलियाव मोनफैलायबाय आं नायदो मैया नोंथांमोना नुखादों जानो हागौ मैयानि भिडिअ'आव आं मोनायाव हगारदोंमोन लोगोफोर आङो खोथिया थिलियाव दै सोनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै दैयानो गैया मा बुंनो दैयानो मा रखमनि दैयानो गैया आरोना मानो होनबा जोंना बै लावगायाव फैदोंमोन नालाय मोनायाव बियो सोलांबाय आरोना नै बेयाव मा खालामदों लोगोफोर खिन्थानोसै नोंथांमोननो आं सोनो फार्स्ट फैदोंमोन नालाय सोनो ओमफ्राय आं सोगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय बे लावगायाव फैनानै आंसो सोग्रोदोंमोन आवगायाव मानो बेखौ बलायखो जावलायदों नङाबा बिजा दैयानो गैया दैयानो थाङामोन आरोना बैयाव होथेजोबदोंमोन ओमफ्राय आं जावग्लायना लाबोनानैसो दैया फैदों ओमफ्राय बेखौ आं खोबासो माने बिजा थांगोन नालाय आंनिथिं ओमफ्राय बे फैनानै मा खालामखो ओमफ्राय बेखौ जावग्लायनानै लांबाय आरोना थाबनो आंबो सोनि हासार लाबोखाबाय हासार सारनांगौ आङो होनबाय नालाय आं हगारबाय दे जेबो नङा लांथोंसै होननानै ओमफ्राय आंबो बिजा सोगासिनो दं ब्लं ब्लंनो सोबाय दैया एसे बुरजा फैदोंमोन आरोना बोहैनाया दिनै खम फैबाय ओमफ्राय मा खालामखो बे मोनायावथ' फिसाखौ लाबोदों नालाय फिसाखौ लाबोदों ओमफ्राय जोङो
बोराय बुरि थांग्रोबाय आरोना थांनानै ओमफ्राय बे मा खालामदों थाबाय थादोंमोन नालाय नेबाय थादोंमोन बियो नेनायाव जों थांबाय नालाय दा नैबेखौ थेबायब्रा बियो थेबाय बिसिम थेनानै दोनबाय ओमफ्राय माने गावनिजों बुरजा दै फैनायनि थाखाय जा थेबाय दे जेबो नङा थेबाय ओमफ्राय दा माने गावना जाबाय जानानै खोथियाव हासार गारनानै थांबाय आरोना बियो थांनानै ओमफ्राय दा बुस्थुआ बेखौ बे खोदोंमोन नालाय बे खोनायखौ बलायनानै गालांबानो जायो ओमफ्राय बेखौ खोबानो जायो दे ओमफ्राय खोबानो आंनाव हाबथारो बेबादि खालामनानै थाङांसैब्रा बियो मा मानसि बेबादि जायोना मानसिया गोसानो माबायदि आं अननानैसो जे आराम बेखौ हगारबावदोंसो एसे आं हगाराबाथ' जेबो खालामनो हायामोन बियो अननानैसो आं हगारदों ओमफ्राय बेबादि खालामनानै थांनो दरखार गैयाना बेखौबो खोनानै थांबायब्रा बिसिम बेबादि खोबाखै बोरै थांनो दैयालाय थाङाना बेबादि खोनानै थांबाय बियो ओमफ्राय बेखौ बलायनानै गालाङाखै ओमफ्राय नै लोगोफोर बिनि खोथियाखौ देखायनोसै आङो नाय माबायदि गावहाथ' बिराद फुल सोनानै गालांबाय आरोना सोनानै ओमफ्राय हासार गारनानै थांबाय ओमफ्राय दहाय फुङाव फैदोंमोन बियो बे फुङाव फैदोंमोन नालाय नायनो फैदोंमोनब्रा बियो मा जा बोरै दं होननानै ओमफ्राय आं लोगो मोनाखिसै नालाय आं जेबो बुंनो मोनाखिसै आरो बैयाव दैयाव दंग'आव माने थेबथानानै दोनदोंमोन नालाय बेखौ आङो जावग्लायनो थांदोंमोन आरो ओरै ड्रेन लाबोयो नालाय बेखौ जावग'नो थांबाय नालाय आं बेखौ लोगो मोनाखिसै आरोना लोगो मोनबाथ' आं बुंगौमोन बे खोथाखौ ओमफ्राय नै लोगोफोर बिना नै खोथिया माबायदि दैया माबायदि जमा जानानै दं नै नुबायना गावना फुल जाबाय ओमफ्राय हासार सारनानै थांबाय आरो बियो आंनाथ' जायाखैनो दैयानो नङाबाथ' आंना फुल जाथारो बेनि थाखायनो जायाखिसै लायनाय नुवाखै दैयानो गाखोआखै लोगोफोर माबादि खालामनानै गालांदों बेबादि जायोना मानसिया खालि बेयावल'सो जादों एसे स्राइदनो बेखौ खोनानै थांबानो जाथारो बेबादि जायाना नुवाखै नै दैयानो गैया आंना आं दिनै सारनो गोनांथार खोथियाव हासार बेबादिथ' मोजां नङालैना दैयानो गाखोआखै दा आरो दैखौ मोनगोन ना मोना फात्ता नाय अखा हागोन ना हाया अखा हाबासो जर जागोन हासार सारनोनो मोननाय नङा आं बेबादिबा हासार सारनोनो मोननाय नङा हायानो गावजोबनायसो दैयानो गैया ओमफ्रायना लोगोफोर माबायदि खालामनानै दोनो एसे नेनानै थांनांसिगोन नङाबाथ' उफाय गैया बिनिनो आगोलनि नुबायना दहाय फैनाय बियो ओइनिफ्राय आं नुहुरदों मानसिखौ बेयाव नायफैब्रा बियो मा रखम जानानै दं होननानै दैयानो गैया दा खमजुरि दैयानो लासैसो बोहैगासिनो दं दै बे दैया मा बाल जानांगौ बेलाय नै दैयानो गैया माला बरथि जाबावनांगौ बे